55 बागबासा कन्स्टिट्युएन्सिनि बिजेपिनि एमएलए जादबलाल देबनाथ थांनाय किसा साल सिगाङाव एसेम्बली हाबा नक बिसिंगो कायसा भिडिअ हामिया नायमानि आबनो तयै तिनि खादुमानि फुनुका 26 आसानाबारि ब्लक कमिटिनि TWF-YTF टिप्रा मथानि आदं सं तिनि खादुमानि फुनुका बासायबारि पाटय पिस हाबा नक बुसकांगो अ खादुमंगो थाङि मानजाखा TWF नि सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट बिनामाला देबबर्मा ताइ 26 आसानाबारि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट रिमा देबबर्मा ताइ खवाइ जुनाल चेयारमेन बिशु देबबर्मानो खबै YTF TWF टिप्रा मथानि जत आदं सं तिनि थाङि मानजाखा अ खादुमं पान्दावो बरक साका एसेम्बली हाय कथार नगो बाहायके बरक आबहाय भिडिअ हामिया नायै दं तमुं चामुं जाया आमो हायरंनो तारा तिरुनो जास्ति मारनाय ताइ आबहाय रंनो एमएलए नि पद मा याखानाय हिनै तिनि बरक खरांथि साखा खरकसा विधानसभानि एमएलए एंगै तंगै एसेम्बलीआव थांगै आमो हायकै बोरि रंनि बागै तमुं जाया सामुं तांमानि आमो हायकैनो मांफिलि सित्रा नायै तंमानि आमनो तैनो तिनि खादुमं कायसा फुनुका 26 आसानाबारिनि ब्लक कमिटिनि TWF-YTF ताइ टिप्रा मथानि जत सेंक्रारक तिनि खादुमं कायसा फुनुका बासायबारि टिप्रा मथानि पाट अफिस हाबा नक बुसकांगो नाय दंदि चिनि कक्टिबिनि बिसिंति ओ मांफिलिनो स्पेशली तुमचिनी 26 आसानाबारि कन्स्टिट्युएन्सिनि जत चिनी बेरेमनि टिप्रामथानि जत बेरेमनि बदल जोंदिनि निंदाजा मोनबगनो तिन प्रथम लायता दाखुते बहुत जों सामान मोजोङा बनो आमहाय हामलिया सित्रा भिडिअ जे भिडिअ न कि आबो प्रकाश होबे नायनानिया आबो तिनि आमहाय कथार जागाव प्रकाश होबे नायतो हायसि आबोगानो जों निंदामा जनगो जों आपेल खायो जों मुख्यमंत्री न मनता आदार जाहाते सासपेन खानानि एंथन बीजेपी नि स्टेट प्रेसिडेंट बिबिनि राजीव भट्टाचार्य एंथन स्पीकर एंथन बर जत बाहागे तिनि सिलिं गे दम बनि प्रति कोनो कायसा सस्पेंड जने कायसा एक्शन नाय होय आव बेलाय सेलिं मसिता बेलाय वन मास चाइछि संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय बरखास्त माखायनाय माननीय स्पीकर आपनि जवाब मारिनाय माननीय स्पीकर आपनि जवाब मारिनाय मुख्यमंत्री आपनि जवाब मारिनाय राजीव भट्टाचार्य आपनि जवाब मारिनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय माननीय स्पीकर आपनि जवाब मारिनाय संग्राम चालिनाय विधायक जादबलाल देबनाथ बरखास्त माखायनाय विधानसभा ने बागबासा केंद्र विधानसभा केंद्र ने जादबलाल देबनाथ बरखास्त माखायनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय माननीय स्पीकर आपनि जवाब मारिनाय माननीय स्पीकर आपनि जवाब मारिनाय संग्राम चालिनाय संग्राम चालिनाय मुख्यमंत्री आपनि जवाब मारिनाय जे पवित्र जागाव बजे हामिया मांपिले नायबानि अब सिने बांगै बेलायनो सित्रा जों बखबाय सानासि मोसंया अब हाय सित्रा न बनायका अब जतन भिडिअ बायला रंगै थांगा अत बसे साव अब ब मोबाइल छमारि यांगैसे नायो हिने ब मीडिया ने बुस्ताव साव अब बेलाय लासिमा सिसा बिनि ते कायसा बिनि लासिमा सिसा कक बसागा कायसा ब एमएलए अंगै ताबन सेरे र जेसुक सिगन जीवन चेरे फरसे मोबाइल सेबना रंगो ब अब पगन साव आं मोबाइल टाच खायना रंगि आंगैसे लासिमा सिसा अब भिडिअ नायजाक दिनखा अब न ब अपगन साव अब ब बहागे अपगन सादा हायपर जों बिन अपगन एक्सेप्ट खायनाया कायसा
জনসাধারণनि সেবা খাইনাছে নাঙ্গো ব অমহাই জাগাওয়াসি ব চিত্রা মাংপিলিनो नायाखै ब बिनि टाइम वेस्ट खाइ दङ अबने बागै जों दिनै माननीय मुख्यमन्त्रीनो हाइना हाइ कबागो बर सासपेन्ड खाइ दे अमनो छाइना आं हाइना हाइ जतनो खुलुमबाय था जतनो दिबजननि खाको पटे सबानि सिबाया फारो हामबाय